मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि 10थि गायसनथाइ सान फालिदों। सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों UBPO नि गायसनथाइ सानखौ दिनै फुंनि 9 रिंगानिफ्राय जागायो। गलाघाट जिल्ला सिसुपानी ओनसोलनि सिङाव थानाय तेतिलिसाल गामिनि नब्लाङाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों UBPO नि गायसनथाइ सानखौ गोबां दैदेनगिरिफोरनि बाहागो लानायजों गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोन्दों। खौसेथि बर' सुबुं आफादनि 10थि गायसन सान, बे गायसन सानखौ प्रत्येक बोसोरावनो जोङो मिरुयै अबेबा मोनसे जिल्लानि सिङाव जों फालिबाय थाबोदों। देग्लायबो जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि 10थि गायसन सानखौ गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय नैबे तेलिसालाव जोङो सानसेनि हाबाफारि लानानै खुंदों। इतिमध्ये जोंना माखासे हाबाफारि जालांबाय। सेथि हाबाफारियाव फिरफिला बिरहोनाय, बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारिनि उनाव मुंख्लंफोरनिसिम दाहा फोरमायनाय एबा बिबार बावनाय बे हाबाफारियाबो जोंना जानानै थांदों। जोङो थांनाय बोसोरनिफ्राय मोनसे हाबाफारि लादों जे जायफोर जिल्लायाव खौसेथि बर' सुबुं आफादनि जिल्ला आफादफोर दङ, बे जिल्ला आफादफोरनि बेन्दोङाव थानाय जोंनि मिरुनि बेन्दोङाव थानाय गासैबो जिल्लाफ्राव जोङो रोंगौसा फरायसाफोरखौ सायख'नानै जि बरायनाय हाबाफारि बेखौ लादों। एबारबो जोङो बरायदों। बिसेसके बर' बिजोंनि 10 मेट्रिक आनजादनि उथ्रिनाय फरायसा, बिनि उनाव बर' फरायसा नाथाय गुबुन बिजोङाव फरायनाय बेबायदि 10 आरो हायार सेकेन्डारि आनजादाव उथ्रिनाय 10 फरायसाफोरखौ जोङो दिनै नैबे जोंनि गायसन सानजों लोब्बा लाखिनानै जोङो बरायदों। बिनि उनाव जोंहा मोनसे गेवलां मेल दसे उनाव जागोन। बे गेवलां मेलाव जोंहा गाहाय आलासि महरै बिटिआरनि मानगोनां बुंथिगिरि खाथिराम बर' बिथाङा गाहाय आलासि महरै थागोन। बर' थुनलाइ आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा जोंनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिनि जर'खा आलासिमोन, बिथाङा जोंजों बाहागो लादों। आरो बर' कछारी अनसाय गावहायुङारि खुंथायनि मानगोनां डेपुटि CEM रमिय' नार्जारी बिथाङा जोंनि गेवलां मेलनि बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लागोन। आरो सरुबुथार समस्तिनि मानगोनां MLA बिश्वजित फुकन बिथाङा जोंजों बे गेवलां मेलाव बाहागो लागोन। नायदो जे बबेबा मोनसे हारिनि मावनां हाबाया थि जाया, प्रब्लेमा गोदान गोदान सोमजियो आरो बे प्रब्लेमफोरखौ एबा बे समस्याफोरखौ सुस्रांनो थाखाय गोबां एजेन्डाफोर लानो गोनां जायो। दिनैनिफ्राय 15 बोसोर सिगां बा 20 बोसोर सिगां बर'निया जिफोर जाथाया बर'नि मैखोम प्रब्लेममोन, बेफोर हयथ' दिनै नंला, दिनै आरो दस्रा प्रब्लेम क्रिएट जाबाय। थ' ओंखायनो आङो बुंनो थाङो जे खौसेथि बर' सुबुं आफादाबो जि समाव जों दाजादोंमोन 2014 मायथाइयाव, बे समनि जि थासारि आरो बे समनि बर'फोरनि मावनांगौ हाबानि जि डिमान्ड, बे डिमान्डआ दिनै 10 बोसोरनि उनाव एसे सोलायफैदों। खारन बर'नि मोनसे एकर्ड गेजेराव जानानै थांबाय 2020 मायथाइयाव। बे एकर्डनि उनाव बर'नि जाथि गठननि आरो जाथि प्रक्रियानि मावनां हाबाफ्रा जुदा जुदा जादों। थ' बे टटेल हाबाफारिफोरखौ सेबखांनानै मावनो थाखाय खौसेथि बर' सुबुं आफादा जोङो अरायसम रेडि। बिसेसके आसाम सोरखारा जिखिनि खामानिखौ मावनानै होनांगौ बा भारत सोरखारा जिखिनि खामानिखौ मावनानै होनांगौ एकर्ड बायदियै बिथांमोना मावनानै होआखै जों बुंनांगोन। जे माखासे हाबाफारिखौ मावबाय, जेरै हमनानै ला बर'नि मोनसे काउन्सिल BKWSC बेखौ जोनोम होबाय, खिन्थु जोनोम होनायानो जथेस्थ' नङा। जोनोम होनायनि उनावबो माखासे हाबाफारिफोर थायो, जेरै गामिखौ जोंना नटिफाइड होनानै समस्ति दानानै इलेक्सन प्रक्रियासिम लांनानै बेखौ गोजोर मोनसे सोरखार दानाय, जि समावनाखि जोंहा मोनसे गोहो गोनां एबा इलेक्टेड बडि फैगोन, बे समा एसे गोबाव दंबावो। दा ओंखायनो जों जोंनिफ्राय आसाम सोरखारनि सायाव खुद्रिनायखौ जों देखायबाय थादों। थ' जोनोमल' होदों जायाखै, दिनै गोबाङा गोबां प्रश्न खालामदों। जोंहा फान्ड गैया। गोबाङा सानो रायजो राजाफ्रा जे BKWSC आ मोनसे आबुं सरखार आरो बिथांमोनहा मोनसे फान्ड दङ, मिसिं अट'नमास काउन्सिल बायदि। जोंहा खिन्थु रां बावजा गैया। जोङो मा मोनदों? फाइनान्सियेल एड।
बे फाइनान्शियल एडआ 13.5 crore किन्तु जोङो एरियाखौ नाय मिसिं अट'नमास काउन्सिल होननानै बुङोबा मोनब्रै मोनबा जिल्ला किन्तु जोङो जोंनि जि BKWSA 22टा जिल्ला थ' एरियाफ्रा गोबां थ' ओंखायनो जों जोंनिफ्राय होनबाय थादों आसाम सरकारखौ जे बेल' जों जाया बे फाइनान्शियल एडजों जों थाबाय थानो हाया जोंनो मोनसे बाजेट नांगौ आरो बाजेट नांगौबा समस्ति गठना जाथारनांगोन भिलेज नटिफाइडआ जाथारनांगोन बिनि थाखाय जों खामानि मावबाय थादों सोलोंथाइनि बादै जोङो जिल्ला आफाद जोंनि आन्चलिक आफादफ्रा खामानि मावबाय थादों जों मेरु आफादाबो खामानि मावबाय थादों बिसेसके 6.3 नि जि डिमान्ड दिनैनि तारिखाव बुंनो थाङोबा बिटिआर एकर्डनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ मावफुंनायनि सायाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जिबायदि खामानि मावगासिनो दङ खौसेथि बर' सुबुं आफादाबो जों मावगासिनो दङ खिन्थु टेकनिकेल माखासे उसुबिदानि थाखाय जोङो दिनैसिमहालागै जोंनिफ्राय थांनाय समफ्राव खौसेथि बर' सुबुं आफादा जेरैबायदि मुभमेन्टनि खामानिफोर लादोंमोन हाबाफारिफोर लादोंमोन जों बेखौ लायाखै खिन्थु जोङो जोंनिफ्राय बुंगोन आसाम सरकारखौ जोङो दा बुंदों जिहेतु जोङो नोंथांमोननि सायाव बिसास लाखिनानै दङ गतिके जोंनि बिसासखौ बायनो दाहो आरो जोंखौ धैर्यनि परिखा नायबाय थानाङा जों आसाम सरकारखौ होनबाय थादों धैर्यनि परिखा जोंखौ लाबाय थानाङा जोङो फिसा फिसा हाबाफारि 500-600 गानि स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ आसाम सरकारा बेखौनो खालामा बिनि अनगायै नायदो फरेस्ट राइट एक्ट जिथु एक्टआ मावजाथारनांगौ भारत सरकारनि गुबुन गुबुन जायगायाव मावबाय बेखौ मानो मावा फिसा खामानि भिलेज नटिफाइड खालामना होनाया फिसा खामानि मानो मावा नै बेफोरखौ लानानै जोंनिफ्रायबो बोराबनाया दङ खुद्रिनाया दङ जोङो आसाम सरकारखौ स्पष्ट होनदों बेबायदि नितियाव थांबाय थायोबा जोंबो खौसेथि बर' सुबुं आफादा गाबोन समफोर जोंनि नितिखौ सोलायनानै आलादा रोखोमै जोंबो खामानि मावनो गोनां जागोन आरो बेबायदि खामानि मावनो गोनां जायोबा खिन्थु बिनि दाया आसाम सरकारानो जागोन